सिगांनि हाबानि सोमोन्दै भिडिअ बानायनायाव जोङो खोनानो मोनदोंमोन जे हाबाया सासे हौवा आरो सासे हिन्जाव बिसोरो ज' फैनानै गावसोरनि जौगानायनि थाखाय बिसोरो हेफाजाब होलायो। ओमफ्राय गावसोरनि ज' फैलायनायनि गेजेरजों जे गथ'फोर मोनगोन बिसोरनि थाखाय ओमफ्राय गावसोरनिबो थाखाय मोनसे मोजां आबहावा बिसोर सोरजिनानै लायो जाहाथे बे आबहावायाव बयबो मोजाङै जौगानो हायो। दा लोगोफोर बियो मोनसे जोबोद बिउटिफुल बाथ्रा, नाथाय बेयावहाय जेखौ जोङो हाबाजों सोमोन्दो दङ होननानै साननानै लायो जेरै पैशन, इंटिमेसी, रोमांस आरो सेक्स, बेफोरखौ जोङो बेयावहाय नुनो मोनाखिसै। बेफोरो गोमानां थाबाय। दा बहा गोमाखो बेखौनो जोङो नैबे भिडिअआव बुजिगोन। ओमफ्राय बेखौ बुजिनायजों जोङो जोंनि हाबानि जे मोनसे कनसेप्ट दङ बियो कमप्लिट जागोन। लोगोफोर जों मा बुंदोंमोन? जौगानायनि खामानि मावनाय ओमफ्रायहाय मोनसे आबहावा सोरजिनाय जाहाथे गथ'फोरा ओमफ्राय गावसोरबो मोजाङै बेयावहाय जौगानो हायो। दा बे बाथ्राखौ जोङो नायोब्ला जौगानाय ओमफ्राय मोनसे मोजां आबहावा दानाय बेखौ जोङो नायोब्ला हाबाया मोनसे प्रजेक्ट एबा खामानि बायदिसो जोङो नुनो मोनो, नङासै? दा मानसिया मोनसे खामानिखौ मावो, जेब्ला बे खामानिखौ मावखांनायनि उनाव बेहा मोनसे रिवार्ड मोनो, मोनसे गिफ्ट बेहा मोनो। जेरै जोङो लेखा फरायो, MBBS फरायगोन जोङो, इन्जिनियारिं, सफ्टवेयर, सिभिल इन्जिनियारिं, बेफोरबायदि जोङो फरायगोन। मानो फरायो, मानो खस्थ' लायो? मानोना बेखौ जोबब्ला जोंहा मोनसे केरियार मोनगोन, जे केरियारनि जोहै जोंना मोनसे इनकाम जोङो मोननो हागोन। बै इनकाम ओमफ्राय केरियारनि थाखायसो जोङो बे खस्थ'फोरखौ लायो। थिग बिदिनो मानसिया जेब्लायबो जिखुनु जा खामानियावहाय मोनसे रिवार्डखौ मोननो हास्थायो। बेखौ जोङो मोनसे एग्जाम्पलजों बुजिनोसै। आं इसोरनाव फोथायो, आङो रिलिजियास मानसि, रिलिजियसिटि नङा। ओमफ्राय आङो गासैखौबो बांसिन लाइफ एक्सपिरियेन्सेस, जाथायफोर, बेफोरखौ बे नाजारियाजोंनो, बे आउटलुकजोंनो नायनो बोलो होयो। आं एग्जाम्पल मोनसे खोन्थानोसै। साननानै ला सासे मानसिया शरुमाव थांबाय, बियो कार बायनो, मारुतिनि शरुमाव हाबहैबाय। ओमफ्राय बुंबाय जे आङो डिजायार बायनांगौ, डिजायार गारि। दा शरुमाव जिरायनाय मानसिया बेनाव खोन्थाबाय जे डिजायारा जोंहा मोनबा भेरिएन्ट्स दङ, V, LXi, LXi प्लास, ओमफ्राय ZXi, ZXi प्लास। दा बेनो खोन्थाबावो आरो भेरिएन्टजों लोगोसे दामाबो बारायलाङो। ओमफ्राय दामा ओरैनो बाराया, दाम बारायनायजों लोगोसे बै दाम बारासिननि भेरिएन्टआव नोङो माबा मोनसे गोदान फिचार्स मोनफागोन, बेबायदि बुंनानै बियो बेनो खोन्थायो। दा लोगोफोर, जुदि नोंनो सानरुफ गोनां नांगौब्ला नोङो ZXi प्लासखौ लानांगोन, अब्लासो नोङो बे सानरुफखौबो मोनफागोन। ओमफ्राय नोङो बिदिबो बुंनो हाया जे आंनो सानरुफखौल' नांगौ, गारिखौ नाङा, बिदिथ' नोङो बुंनो हाया एबा मोननो हाया। नोङो मेना गारिसो, बे गारिजोंसो सानरुफा फैफागोन। स' लोगोफोर, थिग बिदिनो बे जे हाबाजों जोङो सोमोन्दो दङ सानो, इंटिमेसी, पैशन, रोमांस आरो सेक्स, बेफोरो हाबानि मोनसे गोनांथार बाहागो। बेफोर बाहागोफोरा फिजिकल एट्रेक्शन ओमफ्राय फिजिकल प्लेजारनि थाखायल' नङा, जायनि जाहोनाव जोङो हार्ट ब्रेक बे सोदोबखौ खोनानो मोनबाय। सासे हौवाया सासे हिन्जावखौ गारनो हाया, सासे हिन्जावाबो सासे हौवाखौ गारनो हाया। स' जोङो बिनिफ्राय मा नुदों जे बियो मोनसे गोथौ सोमोन्दो सोरजिनां होयो। बियो खालि प्लेजारनि थाखायल' नङा। आरो बिनि गेजेराव जे जोङो गथ'फोर मोनगोन, बे गथ'फोरा आरोबाव बे सोमोन्दोखौ गोथौसिन बानायो, गोख्रोंसिन आरो गोरासिनबो बानायो। जायनि जाहोनाव गथ' फैनाय लोगो लोगो सासे बिफाया बांसिन न'खरखौ जौगानायनि थाखाय खामानि मावनो गोसो जायो, बिमायाबो बेबायदियैनो जौगानायनि खामानि मावो। दा बिनि गेजेराव जोंहा दङ रोमांस। बे रोमांसखौ दानि जुगावहाय जोङो गाज्रियै बिनि ओंथिखौ होनो नागिरो। गाज्रि माने मोनसे दिगजोंल' जोङो बिनि ओंथिखौ नायनां लायो। जेरै जोङो सानो डेटिंआव थांनाय, गोजान जायगायाव बेरायनाय, गिफ्ट्स गिदिर गिदिर होनाय, बेफोरखौल' जोङो रोमांस सानो। ओमफ्राय हाबानि सिगां जे गोसो थोलायनाय, बेयावल' जोङो रोमांसखौ दङ होननानै साननानै लायो।
नाथाय बियो नङा रमेन्सआ जाहैबाय फिसा फिसौ बुस्थुफोरखौहाय जयैहाय रंजानायजों खामानि मावनाय बेनो रमेन्स सासे बोराय बुरैया बिसोरो न'आवहाय माबा मोनसे फिसा खामानि खालामनानै जेनेबा ओंखाम संनायावहाय हौवायाबो किचेनाव थांनानै हेल्प खालामलायनाय सानैजों रायज्लायनानै मिनि खुसियै बे खामानिखौ फोजोबनाय बेफोरनो जाहैबाय मोनसे फिसा फिसा रमेन्स अब्ला जोङो लोगोफोर माखौ नुखो जे हाबाया सानै मानसिफोर सासे हौवा आरो सासे हिन्जाव बिसोर ज' फैनानै मोनसे मोजां आबहावा बिसोर सोरजियो जाहाथे बयबो मोजाङै जौगायो ओमफ्राय बेयावहाय जोंहा जेखौ जोङो हाबाजों सोमोन्दो थायो होननानै मोनथियो जेरै पैशन इंटिमेसी रोमांस आरो सेक्स बेफोरो मोनसे गोनांथार बाहागो ओरैनो फ्रियाव होफादेरनाय नङा बे बुजिनायजोंनो जोङो जोंनि हाबानि जे मोनसे कनसेप्ट बियो क्लियर जानानै थाबाय